गुड मर्निं लोगोफोर, बयखौबो खुलुमबाय। बे फुंनि समाव दा नै आं आंनि बागानाव मुदुफुल बागानाव बेरायफैदों आरोना। फुङावनो दसे माने नायदों आरो माने फिथाइफोरा माबोरै जाखो होननानैसो नायफैदों आङो फुङाव। माने दा बागानावनो फिथाइयानो दङ, गैया नङा, होमब्लाबो सिगांहाय जि गिदिर गिदिरमोन आं बेखौ माखासेखौ गोबां 40 मन फानहरबाय नालाय। बेनिफ्राय उनाव दाथ' मेसें बोथोर नालाय, दा अखा बांखा अखाफोरा खम जाबाय दा, बेनिखायनो बारा गैया। ओमफ्राय दा दं माने फिसा फिसा आरो नै बेफोर थायनानै दङ। दा दैज्लाङाव मोजां जागोन आरो, बेनिखायनो बागानाव एसे बेरायफैदों आरो। नोंथांमोना साननो हागौ बागाना माबोरै जाखो होननानैहाय। दा बागाना बेनो जे दङ दा माने मोजां जाबाय, जागासिनो दङ। दा अखा मोनब्लाथ' मोजां जासिनसिगोन। दंलाजोबो गासैबो, दा गासैबो ओरै दङ गिदिंनानै। माने आंनाथ' माबा नङा नालाय, मा होनोमोनलाय, हाइब्रिद नङा, लकेल ओरै दंजोबो आरो गासैबो। दा नोंथांमोनाबो बागानाव माबोरै होनना साननो हागौ ना, ओंखायनो आं खिन्थादों आरो जे बागाना बिदिनो। दा नै आंखौ बारनो हाया ना, गाहाय गाहायावनो थायो आरो। दा अखा मोनब्ला साबसिन जागोन, बियो मोजां जागोन आरो। अखा मोनब्लानो एकदम बरिया जाहैसिगोन आरो, बियो मोजां जागोन। दा फुङाव दसे बेरायफैदों आरो बे फुंनि समावनो एसे बार जानायफोरबायदि गुसु गुसु बारबो जानाय बायदि जाहैबाय। ओमफ्राय दसे बागानावहाय नायफैबायबो आरो आङो माबोरै दङ होननानै बागानखौ। ओमफ्राय दसे नोंथांमोनजोंबो एसे माबोरै दङ लोगोफोरा होननानै नायनो फैदों आरो। जासे आरो आंना भिडिअआ बेनो जे आं लाबोबाय थायो जे आङो जेखौ मावना जाबाय थादों थागासिनो दङ आरो जेखौ मावनानै आङो मोनजागासिनो दङ, आं बेखौसो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ आरो। जे जोङो संसार थासान्दि जोङो माने मावना जानायनि बिसय आरो मावना जानायनि बिसय आं बांसिन नोंथांमोन लाबोयो। माने जोङो माबोरै मावना जानांगौ जोङो बेखौहाय आं लाबोयो आरो। दा लोगोसे बेयाव बेरायफैदों आरो आं दसे बागानावहाय। ओंखायनो नोंथांमोनाबो माबोरै नुखो नोंथांमोननानै कमेन्टफोराव लिरना हरबानो जाबाय माबायदि नुदों बागानफोरखौहाय लोगोफोर। दा खामानि दंबावो आंहा गोबां। ओमफ्राय दा माहाय आङो माखासे नेक्स्ट मोनसे लाबोबावगोन, माने आंनि जे मावनाय आबाद ना, जे नोंथांमोना आं दिन्थिलांदों जे बेसर आबाद मावनाय दं आंहा। दा बेखौबो आं दिनै दाखालिहाय माखासे फुबाय थादोंमोन। दा बेवहाय एसे नांबावगौ। दा मावग्राफ्रा एसे होनदों जे एसे माखासे मावबाय, ओमफ्राय माखासे दंबावो आरो। दा बेखौहाय आङो दिनै माखासे मानसि लिंहरबावदों, दा बिथांमोनखौ लानानै मावगोन आरो आङो। थ' भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। थ' माने जिखुनु हक आंनि बे बागानखौ एसे दिन्थिबाय नोंथांमोननो, आं एसे बेरायथिंनानै माने आंनि जे मुदुफुल बागानखौ नोंथांमोननो दिन्थिबाय। थ' नोंथांमोना साननो हागौ बागाना माबोरै जाखो। दा बागाना दङ, ओमफ्राय दा अखा गैयैखायनो माने बिराद माने फिथाइफोराबो मोजां नङा दा एसे। ओमफ्राय दा नैबे दैज्लाङा अखा हाफिनब्लासो माने बिफांफ्राबो मोजां जालांगोन, फिथाइफ्राबो मोजां जालांगोन आरो लोगोफोर दै। थ' एसेखौनोसै लोगोफोर भिडिअआ।